हेल' हेल' लोगोफोर नै जोङो दुगैयाखैबो देलायाखैबो दायो जोङो आब'मोननियाव थांनो नागिरदों माने जोंहा ओंख्रियानो गैया आरोखि ना बिराद मिरामिस बिराद बेदर जानो लुगैदों बेनिखायनो बिगुमैबो फैदों नालाय बेखायनो बिगुमैनि न'आव बिगुमैखौ नायथावथाव जोङो बेदर जानो थांनो नागिरदों आरो ना मा बेदर बेखौबो मिथिबावा दा थांबासो मिथिसिगोन बेनिखायनो नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा भिडिअखौ नायलांबाय थादो नै अखायाबो बिराद हागासिनो दं आरो ना बिथांनि एलपि स्कुला मालाय ओंखाम जागासिनो बिथांनि आंनि स्कुल बियो एलपि स्कुल बेहायनो जिउ जिबन गासिबो गुजारलांजोब अभी बारिश हो रहा है अभी हम जा रहा है अभी हम जो रहे खाना खाने खाना खाने के लिए जीजू आया है ना इसके लिए देखने जा रहे हैं ये है दीदी की घर अभी हम घर बजा देखो कितना कम करते हैं Hadap siya akong nanay. अभी पैर धोते हैं Godong try jangan mantap ambor masya kau jangan takut surga bebe hai yang lain Ube bagus putih kaki banyak lalane blari. Jadi sekolah kedua. Mana ni doi? Wow. Dia ni. biasa asa cai asa dan mereka Itali Ini kan yang mai ke sana kan dia nak. Oh iya. Itu dulu. Ya. Chào bố vậy đi ha. Em câu. Wow, betul dah. Dah, dah.